240 नं चिराङाव सांग्रां ब्रह्म बिथाङा टिकेट मोनैनि निर्दलीय होदों बे माबा मोनसे एफेक्ट गोलैगोन नामा बेबायदि गिदिर एफेक्ट जागोन होननानै आं सानाखै नाथाय जायखिजाया बिजाथियानो गेलेयोबा एसे नङा एसे एफेक्ट खालामो दा बे हिसाबै जों खावलायगोन जे बिथाङा पार्टी डिसिप्लिनाव थानांगो आरो बिथाङा बिजाथि महरै गसंदोंब्लाबो बिखौ बोखांनानै लानांगौ बेखौ जों खावलायगोन पार्टीनि फारसेनिफ्राय आरो जों लुबैयो जे बिथाङा डिसिप्लिनाव थानानै मानोना इयुनाव बिथाङा गोबां खामानि मावनो हानायनि स्कप दङ दा सेंग्रा मानसि हिसाबै दासो बिथाङा आपकामिं सासे दैदेनगिरि दा नंखायनो फिउचारा दङ दा बे हिसाबै बिथांखौ खावलायगोन जे बिथाङा पार्टी डिसिप्लिनाव थायोबा मोजां जितु हाग्रामा महिलारि बिथाङा हेलिकप्टारजों केम्पिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों मा बुंनो थिगानो दङ इलेक्सन केम्पिंखौथ' गुबुन गुबुन राहा गुबुन गुबुन लामाजों खालामो दा बिथाङा हेलिकप्टारजों खालामदों जोंबो खालामगासिनो दङ बायदिसिना गारिजोंबो खालामदों मालाबा हेलिकप्टारबो गाखोगोन स' बे बारा डिसकासननि मेटार नङा बेसो मेटारा दा हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारखौ जुदि सालायदोंब्ला माबायदि बबेनि हा मा हा बेखौ बिथाङासो फोरमायनांगोन जोंथ' मिथिया दा नंखायनो आं सानो जे इलेक्सन केम्पिंआव पार्टीफ्रा हेलिकप्टारबो लायो गारिजोंबो बेरायो बे बारा गिदिर इस्यु नङा होननानै आं सानो इउपिपिएलआ बेसेबांसो मासि मोननानै देरहागोन होननानै फोरमायगोन जोङो हारसिं सरकार दानो थाखाय जेसेनि मासि नांगौ बेनिख्रुइ बांसिन मासि मोनगोन बे रोखा बिजेपिनि थासारि माबायदि बुंनो बिजेपिनि बागै आं जेबो बुंनो हानाय नङा बिथांमोना गोदानै पार्टी हिसाबै बेवहाय गोख्रों जाबोदों बिथांमोना बिजाथि होदों बिजाथिखौ देरहाहोनो नाजागोन स' जोंना इउपिपिएल हिसाबै बेवहाय जेबो साननांगौ गैया